गिबियावनो बयखौबो आंनि गोदान भिडिअ फरायनो लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों कारेन्ट एफेयार्सनि माखासे कुइसन आरो एन्सारफोर। दिनैनि भिडिअखौ आङो एसे आलादा रोखोमै लाबोनाय जादों। बाहाय गुगोलाव डाइरेक्ट कारेन्ट एफेयार्स वेबसाइटनिफ्राय लानाय जादों। दा जोंना एग्जामबो बारा गोबाव गैला आरो आङो दासान्दि टिउसनबो लागासिनो दङ। गथ'फोरनि एग्जामबो जानोसै, बेखायनो टाइमा बिराद थोआ जानानै दङ। दा बाहाय कुइसन आरो एन्सारखौ आं होलांगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दा नै बाहाय कारेन्ट एफेयार्स बाय डेट हिसाबै दङ, नै डेट वाइसै दङ आरो नै बाहाय दङ कारेन्ट एफेयार्स बाय केटेगरि। आङो केटेगरि वाइसै लाबोनो नागिरदों। फार्स्टआव दङ जाहैबाय एग्रिकालचार, दा नै कारेन्ट एफेयार्स एग्रिकालचार। दा बाहाय कुइसना बेबायदि होनाय दङ, नै कुइसन नाम्बार 1आव दङ What is the primary purpose of the कृषि निवेश पर्टेल? कृषि निवेश पर्टेलनि गुदि थांखिया मा होननानै जागौमोन बर'निबा? बाहाय बिनि थारफिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए एग्रिकालचारेल इनभेस्टमेन्ट एन्ड सापर्ट फार्मार्स। दा जोंना ग्रेड 3 नि आन्जादाव इंलिसजों लोगोसे बर'बो थागोन आरो गुबुन गुबुन रावबो थागोन। दा नोंथांमोना इंराजिखौबो एसे नायफाबानो जाबाय। दा बाहायनो एक्सप्लेनेसन बेबायदि होनाय दङ। दा कुइसन नाम्बार 2 आव दङ Which state government plans to emulate the Nilgiris cooperative farming model to benefit its farmers? बाहाय बिनि थारफिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि मिज'राम जागोन बिनिया। बाहाय एक्सप्लेनेसन होनाय दं नै बिदि। दा कुइसन नाम्बार 3 आव दङ From which Indian state were 38 farmers invited to participate in the flag hosting ceremony at Delhi Red Fort? मा होनदों बाहाय? दिल्ली रेड फर्टआव फ्लेग बिरहोनाय हाबाफारियाव 38 आबादारिफोरा बाहागो लादोंमोन होनदों। बबे स्टेटनिफ्राय बाहागो लादोंमोन बेखौ सोंदों। Which Indian state होनदों, भारतनि बबे हादरसानिफ्राय बाहागो लादोंमोन? बाहाय बिनि थारफिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए उत्तर प्रदेशनिफ्रायनो सा 38 आबादारिफोरा बाहागो लानाय जादोंमोन। दा कुइसन नाम्बार 4 आव दङ नै What is the primary objective of the Agrisure Fund that the government plans to launch? बाहाय बिनि एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि बुस्ट एग्रि स्टार्ट आप्स जागोन। बाहायनो एन्सारा अपसन सियानो, एक्सप्लेनेसना बेनो नै। कुइसन नाम्बार 5 आव दङ ओमफ्राय Which Indian state program led by its government was awarded the Gulbenkian Prize for Humanity 2024? बिनि एन्सारा जागोन अपसन सि अन्ध्र प्रदेश। एक्सप्लेनेसनखौ आङो फरायलायनाय जानाय नंला, भिडिअआ गोलाव जागोन। दा नेक्स्ट केटेगरियाव दङ आर्ट एन्ड कालचार, कारेन्ट एफेयार्स आर्ट एन्ड कालचार। बाहाय बिनिफ्राय कुइसन नाम्बार 1 आव दङ Which state is said to build a Vedic 3D mason of Sampurnet Sanskrit University focusing on Indian astrology, astronomy and Vedic literature? बाहाय बिनि एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि उत्तर प्रदेशआनो जागोन बिनि थारफिननाय। कुइसन नाम्बार 2 आव दङ Which two states are collaborating to develop the Sri Krishna Garment Fed a new religion circuit? बाहाय बिनि थारफिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि राजस्थान एन्ड
मध्य प्रदेश। Question number 3 दङ which state is organize a grand Zimur dance performance featuring 8,000 T tribe artists 9,000 T tribe artistफोरा झुमुर मोसानायाव बाहागो लानाय बबे हादरसायाव खुंनाय जादोंमोन? दा बाहाय थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि आसाम। आसामनिफ्राय बाहागो लानाय जादोंमोन 9,000 T ट्राइबफोरा। Question number 4 दङ with which country did India sign its first cultural property agreement on July 26, 2024? Cultural property agreement आव जुलाइनि 2024 आव भारतआ बबे हादरजों मुंसाइ खालामदोंमोन होननानै बुंदों? बाहाय बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि USA जों खालामनाय जादोंमोन। दा question number 5 आव दङ नै which state in India is home to the Soraidew Maidam which was recently nominated for UNESCO World Heritage Site status? बाहाय बिनि थार फिननाया जागोन अपसन सि। माने बेयो ओरैबायदि जादों गोदानै दा बावैसो इउनेस्क' वर्ल्ड हेरिटेज जायगा हिसाबै जोङो सराइदेव मैदामखौ मोननाय जादों। बियो अबे स्टेटआव दं होननानै बुङोबा आसामाव दङ बियो सराइदेव मैदामा। दा नेक्स्टआव दङ एवार्ड्स एन्ड अनार्स बान्था आरो सन्मानफोर। बाय कुइसन नाम्बार 1 आव दङ who has been elected as the first Indian president of the Olympic Council of Asia OCA? बाहाय बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि रणधीर सिंहआनो जागोन बिनि एन्सारा। कुइसन नाम्बार 2 दङ who has been nominated to the World Agriculture Farming Board? सोरखौ वर्ल्ड एग्रिकालचार फार्मिं बर्डआव सायख'नाय जादों होनना बुंदों? बाहाय बिनि एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए सुरेश प्रभुखौ सायख'नाय जादों। दा कुइसन नाम्बार 3 आव दङ who has been appointed as the manganese director for Philips India? बिनि एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि भारत सेसा। दा कुइसन नाम्बार 4 आव दङ who has taken over as the chairman of Indian Oil Corporation Limited IOCL effective? बिनि एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि बिहि सतीश कुमार। दा कुइसन नाम्बार 5 आव दङ who assumed the role of chairman and managing director additional source of Hindustan Aeronautics Limited AOCL? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि डक्टर DK सुनील। दा नेक्स्टआव दङ बेंकिं। दा बेंकिंनि कुइसन नाम्बार 1 आव दङ which bank has launched a financial suite called GIGA for Indians gig workers? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि HDFC बेंक। कुइसन नाम्बार 2 आव दङ which bank has partnered with Tata Power Solar System Limited TPSLL to provide financial for solar units to residential and corporate customers? बाहाय बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव
Option A, ICICI Bank. The question number 3 dङ which bank launched the PNB Entok Distributely debit card for visually impaired customers? बाहाय बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option C, Punjab National Bank. Question number 4 dङ which bank has partnered with Setu One by Fin Labs to launch the UPI Setu platform? बाहाय बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option C, Axis Bank. बाहायनि एक्सप्लेनेशनाव बेबायदि दङ. Question number 5 दङ which bank has appointed T. Su Sen as its first female CEO effective from March 2025? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option D, DBS. दा नेक्स्ट दङ Bills and Act. दा बाय question number 1 दङ in which year was the Food Corporation of India established under the Food Corp Act? Food Corporation of India FCI खौ Food Corporation नि सिङाव माब्ला गायसनदोंमोन होनना बुंदों? बाय फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option B, 1964 मायथाइयाव. Question number 2 दङ in which year was the Income Tax Act which has been in force since April 1962 introduced in India? बाय बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option B, 1961. दा question number 3 दङ how many cocktail drugs have been banned by the central government? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option B, 156. दा question number 4 दङ which state government is planning to table a bill for monetary government registration of Muslim marriage and divorce? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option A, Assam. बायनि एक्सप्लेनेशन दङ. दा question number 5 दङ in which year was the Right to Education RTA Act enacted? Right to Education आयेनखौ माब्ला गायसनदोंमोननो? बाय फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव option C, 2009. 2009 मायथाइयाव गायसननाय जादों. दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन. आङो माखासे केटेगरिखौ उनाव लाबोगोन. नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय. आङो थाबैनो लाबोनो नाजागोन. दा नोंथांमोना कमेन्ट खालाम भिडिअआ माबायदि जादों. गोजोन्थों.